रायजोफोर दा फुंनि 4:30 जाबाय नै जोंनि BBW टीम दङ इमिडिएटलि जों एक्सन खालामदों सासे जोंनि बर' आइजो गथ' आरो बांगाल हौवासा उन्दै गथ' दा बेफोरबायदिया बाहेरायाव फैनानै माबायदि गोदाव सोराव जाफैदों माबायदि जेनेबा बेबायदि फैदों बेबायदि नाबालाब गथ'फोर माबोरै बाहेर जायगायाव फैनानै बेबायदि सासे एकदम गथ' बेबो बर' जाथिबा बेलेग खोथामोन गुबुन हारि गुबुन हारि दा बेफोरबायदि बाहेर जायगायाव फैनानै बेबायदि सासे बांगाल गथ'जों मुस्लिम माबानि धुबुरीनि दा बे गथ'जों फैनानै बे बाहेरायाव गोदाव सोराव जाफैदों दा बेफोरनि जवाबदारिया सोर दायित्वआ सोर बिमा बिफानि ना समाजनि मेनानो बिमा बिफा दायित्वआ बिमा बिफानिमोन दै खिन्थु जोबोद गोरोन्थि जादों बे गुबुन जायगायाव फैनानै बेबायदि सासे उन्दै गथ'आ दिनै गुबुन हारिनि जेरै जेबो मोनथिया बिसोरो गावसिनि कालसारखौ संसारखौ जेबो मोनथिया आगानसेबो मोनथिया दिनै गुबुन हारिनि बांगालनि दिनै धुबुरीनि गथ'आ धुबुरी डिस्ट्रिक्टनि बेजों फैफानानै जोंनि बर' लाइमोन बर' हिन्जावसाया दिनै बर' बांगाल हारिनि माफ्ला गानदों गासिबो ड्रेसखौ गानजोबदों बांसिन उनाव खोन्थागोन रायजोफोर नायबाय था जोंनि BBW टीमा हर लाबाबो थांनानै दिनै जों रेस्किउ खालामदों हरनि समाव जों उन्दुनाय गैया जों इमिडिएटलि खोनानाय लोगो लोगो मिथिनाय लोगो लोगो जोङो बे जायगासिम थांनानै जों रेस्किउ खालामनानै जों अफिसाव लाबोनानै दंफैयो दा जों माखासे भिडिअखौ जों खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था रायजोफोर बे समाव केनेका लग पाले অনলাইন মানে কি হত ইনষ্টা মানে ইনষ্টাগ্রাম কিমান বছৰ হ'ল দুজনে লগ পোৱাটো 7 মাহ তোমাৰ নামটো কি আব্দুল হান্নান ইসলাম গাঁওটো উটমারি হয় উটমারি ডিস্ট্রিক্ট ধুবুৰী না ঠিক আছে তোমাৰ বয়সটো কিমান হ'ল এতিয়া হোৱা নাই মাইনৰ আছে আচ্ছা বন্টি नोंना बुंलाय गामि खोन्था नाम खोन्था बिमा बिफानि नाम खोन्था नोंनि नाम खोन्था गामिया मा गामि सुबुनखाथा डिस्ट्रिक्ट बाक्सा ओमफ्राय बिफानि नामा बिमानि नामा उसाराबा ओमफ्राय नोंना ओमफ्राय नोंसोर माबोरै लोगो मोननाय बेसे गोबाव जाखो 7 मासो ओमफ्राय नोंसोरो बेंगलराव माबोरै फैनाय सासे सिख्ला फैदों खामानि मावनो होननानै